Mangga manggap to. Ngono mai pa mama. Jनायनि लाइमेकुरियाव जिरि मुंनि मिसिं हारिनि आबुं सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवबाय। मिसिं हारिनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों दिहुननाय जादों बे जिरि सावथुनखौ। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमानि सिङाव थानाय लाइमेकुरियाव दिनै मोनसे गोथार हाबाफारिजों लोगोसे मिसिं हारिनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों थांनाय माखासे सान सिगां PUMI फिल्म प्रेजेन्टनि बेनाराव गजेन फांगिंनि बिथोन होनायाव मिसिं हारिनि आबुं सावथुन जिरिखौ शुटिं खालामनाया जोबनायनि उनाव दिनै आबुं सावथुननि ट्रेलारखौ जिरि सावथुननि डिरेक्टर प्रडिउसार फावखुंगुर फावखुंग्रि जयै लाइमेकुरि एकाडेमिनि नब्लाङाव बेखेवो। जिरि सावथुननि डिरेक्टर गजेन फांगिं बिथाङा बुंदों दि बे सावथुनखौ मिसिं हारिनि रायजोफोरनो दिन्थिनायनि अनगायैबो इन्टारनेशनेल लेभेलसिम दैथायहरनायनि थाखाय राहा लागासिनो होननानै फोरमायो आरो बे सावथुनखौ जानुवारि 2024 देग्लाय गोदान बोसोरनि गिबि सप्ताहनिफ्राय जनायनिफ्राय जागायनानै आसामनि मिसिं हारिनि सुबुंफोर थानाय गामि ओनसोलफोराव दिन्थिनो थाखाय साखाफारा जागासिनो होनना फोरमायो। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बडलेण्ड बुब्लि। नमस्कार। আজি আমি আমার মিসিং ফিল্ম জিরি এই সিনেমাখনৰ আমি পোষ্টাৰখন শুভমুক্তি কৰিলোঁ। আশা কৰিছোঁ এখন ফিল্মে আমাৰ মিচিং সমাজৰ কিছু পৰিৱৰ্তন আনিব নিশ্চয়। ইয়াত আমি মিচিং জনগোষ্ঠীৰ আমাৰ নিজস্ব সাজপাৰ নিজস্ব ভাষা এইবিলাক স্পষ্টকৈ প্ৰকাশ কৰিবলৈ আমি এখন ছবিৰ দ্বাৰা চেষ্টা কৰা হৈছে। হয়, ইয়াত আমাৰ কেইবাজনো এক্টৰ এক্ট্ৰেছ আছে। তাৰে আমাৰ মেইন চৰিত্ৰত আছে আমাৰ অলুম দলে আৰু তাত অপজিট ৰোলৰ আছে ৰাজীৱ বড়ি আৰু ৰোমান্টিক চাইডত আছে আমাৰ মৃগাং ফাংগিং। এক্ট্ৰেছ হিচাপে আমাৰ দুগৰাকী আছে ইয়াত। এটা হ'ল মেঘালী কাৰ্ডং আৰু আয়াং বড়ি। এই দুয়োগৰাকী আজি পৰীক্ষা থকাৰ কাৰণে আহিব নোৱাৰিলে। পৰৱৰ্তী সময়ত নিশ্চয় আপোনালোকক লগ পাম। আৰু আমি এখন চিনেমা আমাৰ মিচিং সমাজে নিশ্চয় ভাল পাব বুলি আশা কৰিছোঁ। আৰু চিনেমাখন আমি আমাৰ মিচিং জনগোষ্ঠীৰ মাজত দেখুওৱাৰ উপৰিও অসম তথা ভাৰত তাৰ বাহিৰতো যেনেকৈ বিশ্ব দৰবাৰৰ বহুত ধৰণৰ আমাৰ ফেষ্টিভেল আছে, ফিল্ম ফেষ্টিভেল, এইবিলাকত আমি অংশগ্ৰহণ কৰাৰ চিন্তা এটা কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ আমি ফেষ্টিভেলত জিকিব নোৱাৰিলেও আমাৰ চিনেমাখন যদি বাহিৰৰ মানুহ এজনে যদি চায়, অন্ততঃ যদি আমি এণ্ট্ৰিও পাওঁ, আমি তাতে ভাবি ল'ম যে আমি ছাকচেছ হৈছোঁ। আমি মাঘ বিহুৰ আশে পাশে নতুন বছৰত আমাৰ নিজৰ সমাজলৈকে লৈ আহিম চিনেমাখন। আমি প্ৰথম চেৰিমনি কাৰণ আমাৰ চিনেমাখনৰ শ্বুটিং মেক্সিমাম আমাৰ জোনাইতে হৈছে, গতিকে আমি জোনাইতেই দেখুওৱাৰ চিন্তা কৰিছোঁ। ডেটটো একচুৱেলি ফিক্স কৰা নাই, আজি কথা বতৰা পাতিম, কিন্তু মাঘ বিহুৰ আশে পাশে কৰিম আমি। सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।